런던बाबो बुंगोन सोरबाबाबो बुंगोन खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदों नंगौ आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्तिखारि शान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो आरो बे फ्रि जाना थानांगौ केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर साथाम फासि जानायनि मोनसे अर्डार जाना दं बेखौबो आङो आंहा मोनसे आत्मबिसास आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला साथाम फासि जानायनि माबा दंमोन ना आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिखौ मिथिबाय बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार बेसे जागोन दा बन्द'गल जागोन होनना बुंदों डाइरेक्ट बेखौ एकदम दा खालाम नोङो जेराव दोनदोंथ' बे केसा सोलिलांबाय थादों खिन्थु फासि होननाय शब्दखौ बोखार होनना बुंदों बे जायखिया जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिसास दं आरो जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदों दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोनखाय गासिबो एप्रोचना जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था रन्जन दैमारिया मा गवा जागोन फाग्ला सुखिया खालामनानै जेल जाजायो बेलाय मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेरा फालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नोंखौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिमावसो जोबहैगोन दा सिगां बिदि जागोन मानसियानो जेलाव थाबाय थायो बिदि जागोन दा बेफोरखौ गोरा जानांगौ था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बायदि मोनदों दे दा बे जाहैबाय रिहाबिलिटेसननि बेलायाव आं रायज्लायनांगोन खिन्थु दाथ' जेनेबा बुंनो हाया जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय 2 3 बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे जेनेबा धीरेन दामोनाबो मोनसे ग्रुप जानांगौ नोंथांमोननि केडारनि माबाखौ दायथ' लानो जोंनो बे क'क्राझार आलदा माबा चिराङा आलदा बेबायदि दाफै जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्टियास लेसखौ उमुगा आलदा बै नंगौ नामा कनफिउस जायोना जिनिसा जेनेबा आङो मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केडार दङ आंनो दायथ' लानो हानांगौ आङो खुनु बेबायदि जानो मानसिफोरनि लिस्टआ माने एखम्बा ओरै जायो दावखोयो एखम्बा फासयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आंनि ग्रुपखौ समस्त जिनिसखौ आं दायथ' लानो हानांगौ जेनेबा सोरनिबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपना समस्त केडारफोरनि माबाखौ दायथ' लायो लिस्टआ मोजांनो मार्चास लिस्टआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायथ' लादों नोंनि ग्रुपखौ माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम बै गोजौनिफ्रायबो होयो
बेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो मार्टियासो इसा थिग खालाम जेनेबा आङो आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ उमुक मार्टियास बेखौ थिग खालामदो जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपना जोंनि ग्रुपआव सोर सोर खेलाफोर मार्टियास जानांगौ आंथ' बैनिखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानानै दा नङा सेपारेट नङा मोनसेयानो खिन्थु नों जेब्ला आंनो फैयो बैसिमखौ लेबलानाय बे आंजों मिलायखानो दे आं बुंबाय अननानै मार्टियासआ मार्टियास दोनखोमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा बेबायदि दागा जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै जों मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायित्व दं जोङो थानांगोन